दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय आसाम जुडिशियेल सार्भिस एबा आसाम जुडिशियेलनि साख्रियाव थार्ड ग्रेडनि साख्रियाव बर' रावखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे डिमान्ड होबोबाय थादोंमोन जे बर' रावखौ 50 नाम्बारनि थाखाय बर' रावनि आन्जादाव लिरनो थाखाय सुबिदा होनांगौ बेखौ होदोंमोन। बेयाव जाहैबाय 1 नाम्बाराव आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 पेपार 5 मेन्स आन्जादाव 50 नाम्बार होनांगौ होननानै आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टआव जोङो डिमान्ड होदोंमोन। 2 नाम्बाराव जाहैबाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट अफिसियेल लेंगुवेज प्रफिशियेन्सियाव 20 नाम्बारनि थाखाय बर' कुइसन पेपाराव लिरनानै जोङो जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा लिरनो मोननांगौ होननानै जोङो डिमान्ड होबोदों। दा बे डिमान्ड होनायखौ दिनै आसाम सरकार आरो गुवाहाटी हाइकर्टआ दिनै नेवसिगारदों। जोंनि बर' राव 90 सिडिउलाव हाबनाय बर' रावखौ लानानै बिथांमोना जोंखौ नेग्लिजेन्सि खालामदों आरो बेयाव राजनिति खालामनाय जों नुबोनो मोनदों। दा बेवहाय बिथांमोनहा आसामिस रावखौल' बांसिन बिथा खालामनानै आसामिस राव आरो इंराजिजों लिरनानै इन्टारभिउ होनानै पास खालामनो एडभार्टाइज होनाय जों बेयाव नुनो मोनदों। दा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो दिनै दुखु फोरमायदों आसाम सरकारनिसिम जे जोङो एथबां जोङो बिथांमोनखौ जों खावलायसो एथबां डिमान्ड होसेयावबो दिनै जोंनि बर' रावखौ बिथांमोना नेग्लिजेन्सि खालामनाय आरो बर' रावखौ बिथांमोना फोजोबस्रांनो नागिरनायाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै एबा बर' हारि हिसाबै जोङो दुखु फोरमायदों। जाहाथे उननि समाव बिथांमोना जुदि बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थायोब्ला बिनि फिथाइखौ बिथांमोना भुगिनो थाखाय थियारि जानो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। जिहेथु जोंनि बर' रावखौ आरो बर' हारिखौ लानानै बिथांमोना जि राजनिति खालामनाय बेखौ बिथांमोना दोननांगौ आरो जिहेतु बर' रावा 90 सिडिउलाव हाबबाय, दा 90 सिडिउलाव हाबनाय रावखौ बिथांमोनहा जे नेग्लिजेन्सि खालामनाय बे रोखा ओंखारदों। दा बेनिखायनो 90 सिडिउलाव हाबनाय बर' रावखौ बिथांमोना मान होनानै जेरावबो साख्रिनि माबायाव इन्टारभिउफ्राव बिथांमोनहा बर'नि रावजों इन्टारभिउ लिरनो मोननाय आरो इन्टारभिउ होनो मोननाय बे सुबिदाखौ खालामनानै होनांगौ। दा बेजों लोगोसे जोङो आसामाव गुबुन गुबुन अफिसाव दिनै आसामिस रावजों इन्टारभिउ होनाय आरो आसामिस रावजों एप्लिकेसन होनाय आसामिस राव बाहायनाय बे सोलियो। दा बेबायदिनो जोङो डिमान्ड होदों जोंनि बर' रावाबो जोंनि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै जोङो जेरावबो जि जायगायाव बर'फोर थायो बे ओनसोलाव जोंनि बर' रावा सोलिनांगौ आरो लिरनो मोननांगौ आरो एप्लिकेसन सोलिनांगौ, बर'खौ बाहायनांगौ होननानै जों डिमान्ड होबोबाय थादों। दा बिथांमोना बेखौबो जे गनायथि होनो नागिराखै। दा बेनि थाखाय बेखौ जुदि थाबैनो गोख्रोङैनो जुदि बिथांमोना मावफुंनानै होआब्ला आरो बेनिफ्राय बांसिन जोङो राजा लामायाव ओंखारनानै जोङो आन्दालन लानो बाध्य जागोन। दा बेनिखायनो आसाम सरकारनिसिम जों खावलायदों आरो गुवाहाटी हाइकर्टनिसिम जों खावलायहरदों जाहाथे बे एडभार्टाइजफोरखौ नटिसफोराव जे बर' रावखौ गोख्रैनो बाहायनांगौ बेखौ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय।